आर'नाइ 5G इउट्युब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय दाख्लैबावै आं मोनसे प्रधानमंत्री किसान सम्मान निधि यजना स्किमाव जाय बिथांमोना रां मोनबाय थायो नोंथांमोना मोनसे सेंट्रेल गभर्नमेन्टनि मोस्ट इम्पर्टेन्ट बिग स्किम बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथांमोना मास मोनसेयाव 3,000 नोंथांमोना बेंक एकाउन्टाव मोनबाय थागोन। आरो नोंथांमोननो आङो बेनि A to Z डिटेल्स होदोंमोन। नोंथांनि बेयाव बैसोआ 18 निफ्राय 40 बोसोर 18 निफ्राय 40 बोसोर नोंथांनि बैसोआ जानांगोन बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय। लोगोसे नोंथाङा PM-किसान सम्मान निधि यजनायाव रां मोनोब्लानो नैबे स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन। बे स्किमनि मुङानो जाहैबाय प्रधानमंत्री किसान मान धन यजना। नैबे प्रधानमंत्री किसान मान धन यजनायाव नोंथाङा एप्लाइ खालामनानै मास मोनफ्रोमबो नोंथाङा 3,000 रांखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। लोगोसे नोंथाङा बेयाव नोंथांनि बैसो हिसाबै बे मोनसे बीमा स्किम नोंथाङा नैबेयाव 55 निफ्राय 200 नि गेजेराव नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय अट' डेबिट फैसाया दानजालांबाय थागोन। जेब्ला नोंथाङा 60 बोसोर जाहैगोन अब्ला नोंथाङा बे स्किमनिफ्राय 3,000 रां नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। लोगोसे बे आपडेटखौ नैबे PM-किसान सम्मान निधिनिफ्रायनो बहननानै होदों। लोगोसे आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै दाख्लैबावै बेनि आपडेट होखांबायमोन। लोगोसे गोबां मानसिफोरानो बेयाव कमेन्ट बानायदों बे स्किमनि एप्लाइ भिडिअखौ नांगौ होननानै आं नोंथांमोननो खोथा होखादोंमोन। जाय बिथांमोना बे स्किमखौ अनलाइन बानायनो सानदों नोंथांमोना बे स्किमाव अनलाइन एप्लाइ खालामनो हायो। आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो खोथादोंमोन आं नोंथांमोनखौ जुदि नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ बानायनो सानदोंब्ला दिनैनि भिडिअ जों बेखौनो नायगोन बे प्रधानमंत्री किसान मान धन यजनायाव नोंथाङा बोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हायो। आङो बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव देखायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो दानिया नैबे प्रधानमंत्री किसान सम्मान नैबे प्रधानमंत्री किसान मान धन यजना स्किमनि जोङो अनलाइन एप्लाइनि प्रसेसखौ दानिया जोङो नायदिनि। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि गुगोल बा नोंथांनि नैबे सार्च ब्राउजाराव प्रधानमंत्री किसान मान धन यजना बेखौ सार्च खालामना होबानो जागोन। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै खादों। बे पेजनि लिंकखौ नोंथांमोना नैबेखौ बोखोनानै पेजखौ बोखोनानै नोंथांमोना नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों मान धन यजना। नोंथाङा बे मान धन यजनायाव क्लिक खालामनांगोन। बेबायदि आङो दानिया बेयाव क्लिक खालामना होबाय। दानिया नोंथाङा बेयाव थुनाय लोगोनो दानिया बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव थुनांगोन मोनसे अपसन नैबेयाव नुनो मोनदों नैबे सार्भिसाव दानिया नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन। जोङो दानिया बे सार्भिसाव क्लिक बानायबाय। सार्भिसाव क्लिक बानायनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों निउ एनरलमेन्ट। बे निउ एनरलमेन्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि दानिया जोङो बेयाव बेबायदि क्लिक बानायबाय। मोनसे पेज खेवगोन बेबायदि नोंथाङा नैबे अकेआव क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया आङो बेयाव बेबायदि क्लिक बानायबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबे 3 डटआव क्लिक खालामनानै होनांगोन। नैबे 3 डटआव दानिया जोङो बे 3 डटआव क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे सार्भिसाव क्लिक खालामनांगोन। जोङो बे सार्भिसाव क्लिक बानायबाय। सार्भिसाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे इनरलमेन्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया आङो बेयाव क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव स्किमफोरखौ नुनो मोनदों। नैबे प्रधानमंत्री किसान मान धन नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। नोंथाङा दानिया बे प्रधानमंत्री किसान मान धनाव क्लिक खालामनानै होनांगोन। नैबेयाव मोनसे स्किमनि नाम नुनो मोनदों। बे स्किमानो आं दहाय बुंनाया नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामबानो मास मोनसेयाव नोंथाङा 3,000 रां मोनबाय थानो हागोन। बे मोनसे बीमा स्किम। दानिया बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। दानिया बेयाव क्लिक बानायबाय। जोंनिया फर्मआ बेबायदि गेवबाय। बे फर्मखौ नोंथाङा मोनसे मोनसे फिलआप बानायनो नांगोन। जोबोद इजिथार बे फर्मआ। गिबियावनो नोंथांनि बेयाव आधारनि नाम्बारखौ बहायबानो जाबाय। आधार कार्डआव नायनानै नैबेयाव नोंथांनि नामखौ बहायबानो जाबाय। साबस्क्राइबार नेमाव नोंथांनि नैबेयाव डेट अफ बार्थखौ नैबेयाव टाइप खालामबानो जाबाय। नोंथांनि जेन्डारखौ बेयाव बेबायदि मेल फिमेल क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि दानिया नैबेयाव मबाइल नाम्बारखौ बहायनांगोन आरो नैबेयाव भेरिफाइ खालामनांगोन नोंथांनि मबाइल नाम्बारखौ आरो नैबेयाव नोंथांनि इमेल आइडि। दानिया नोंथांनि बेयाव स्टेटखौ बेबायदि क्लिक खालामनांगोन। आं बेयाव आसामखौ बेबायदि क्लिक बानायबाय। दानिया नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेबायदि नागिरनानै क्लिक खालामनांगोन। बेबायदि आं हमना ला बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ क्लिक बानायबाय। दानिया डिस्ट्रिक्टनि साब डिभिजनखौ नोंथाङा नैबे सिलेक्ट साब डिभिजनाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि आं बेयाव मोनसे साब डिभिजनखौ क्लिक बानायबाय।
दानिया नोंथांनि भिलेज नैबेयाव क्लिक खालामनांगोन गावबा गावनि भिलेजखौ बेबायदि नागिरनानै दानिया नोंथाङा बेयाव गावबा गावनि पिन कड पस्टेल पिन क'डखौ नैबे बक्सआव बहायनांगोन आरो नोंथांनियाव मोनसे कुइसन सोंदों डु इउ बिलं टु नर्थ इस्टार्न रिजन जुदि नोंथाङा नर्थ इस्टार्न रिजनाव बिलं खालामोबाथाय बेयाव एस होनांगोन आरो बानायाबाथाय बेयाव न' होनांगोन जोङो बानायो जों बेयाव एस होगोन दानिया नोंथांनि नैबेयाव फार्मारनि केटेगरिखौ सोंदों नैबे नोंथाङा SMF आव होबानो जाबाय दानिया नोंथांनि बेयाव नोंथाङा बेफोरबायदि गासैखौबो खेबसे नायफिनजोबबानो जाबाय मोजाङै जादोंना जायाखै नोंथांनि डिटेल्स बहायनाया जुदि जाबायबाथाय नोंथाङा नैबे बक्सआव टिक खालामबानो जाबाय नोंथाङा बेखौ फरायबा फरायनो हागोन नैबेयाव मोननैसो बेनि बागै लिरनानै होदों नोंथाङा बेयाव बक्सआव टिक खालामनानै नैबे साबमिटआव होनानै नोंथाङा नेक्स्ट प्रसेसखौ नोंथाङा दा फिलआप बानायबावनांसिगोन बेनो जाहैबाय नोंथांनि नैबे बेंकनि डिटेल्स नोंथांनि बेंक आरो नमिनिनि डिटेल्सखौ नेक्स्ट नोंथाङा फर्माव फिलआप बानायनांगोन दानिया आङो बेखौ फिलआप बानायनानै नेक्स्ट प्रसेसखौ नोंथांमोननो देखायनोसै दानिया आङो बेयाव गासैबो डाटाखौ फिलआप बानायबाय नैबे साबमिटआव क्लिक खालामनानै होसिगोन दानिया नैबेयाव क्लिक बानायबाय साबमिटआव दानिया जोंनिया फर्मा बेयाव साबमिट जाबाय नैबेयाव लिरनानै होखाबाय दानिया नोंथाङा बेयाव अके खालामबानो जाबाय बेबायदि दानिया नोंथांनि बेयाव जिखिनि नोंथाङा डाटाखौ फिलआप बानायदोंमोन फर्माव नैबेयाव फैजोबगोन नोंथांनि आधार कार्डनिफ्राय लागोन बेयाव दानिया नोंथाङा बे फर्मखौ बोखोनांगोन आं बेखौ ब्लार खालामना दोनदों दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे सिलेक्ट नैबे अट' टाइपखौ नोंथाङा नैबे OTP आव क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि OTP आव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे बाय' अथेन्टिकेसनाव क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि आङो बेयाव क्लिक खालामबाय दानिया नोंथाङा नैबे बक्सआव टिक खालामनांगोन नैबेयाव आधारनि नाम्बार आरो नोंथाङा नैबेयाव नैबे OTP आव नोंथाङा क्लिक खालामनांगोन नैबे OTP आव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे जेनेरेट OTP आव क्लिक खालामना होनांगोन बेबायदि जेनेरेट OTP आव क्लिक खालामबाय दानिया आधार कार्डआव जि मबाइल नाम्बार दंमोन नोंथांनि बेयाव मोनसे मबाइल नाम्बाराव OTP फैगोन नोंथाङा OTPखौ बहायनांगोन जोंनिया बे OTPआ फैसिगोन दसे उनावनो जों बेखौ दा बहायना होनांसिगोन दानिया नोंथाङा नैबे बक्सआव टिक खालामनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों जेनेरेट OTP नैबे जेनेरेट OTP आव क्लिक खालामना होबानो जाबाय बेबायदि दानिया जोंनिया OTPआ फैसिगोन नैबेयाव सेन्ड खालामना हरबाय OTPखौ जोंनिया OTPआ फैबाय नैबेयाव दानिया OTPखौ बहायनांगोन बे आधार कार्डनि मबाइल नाम्बाराव फैदों OTPआ नैबे बक्सआव बहायनानै जोङो नैबे भेलिड OTP आव जोङो क्लिक खालामना होनांगोन होमबानो जोंनि खामानिया बे जोबगोन दानिया आङो बेयाव OTPखौ बहायबाय आरो नैबे भेलिड OTP आव बेबायदि क्लिक खालामनानै होबाय दानिया नोंथाङा नेक्स्ट स्टेपाव फैनानै नैबेबायदि मोनसे फर्म मोनबावगोन नोंथांनो आं बुंखादोंमोन नैबे राङा बेयाव फैबाय बैसो हिसाबै नोंथांनि बैसो हिसाबै बेयाव 55निफ्राय 200नि गेजेराव राङा फैगोन नोंथांनि बैसो हिसाबै बे राङा मान्थलि दानजालांबाय थागोन 60 इयारसे 60 इयार जानाय लोगो लोगोनो नोंथाङा बे फैसा दाननाया बन्द जागोन आरो नोंथाङा 3000 रां नोंथांमोना मास मोनफ्रोमबो मोनबाय थानो हागोन नोंथाङा दानिया बुजिबाय दानिया नोंथाङा बे रांखौ दानहोनो थाखाय नैबे 1 मान्थआवबो हागोन 3 मान्थआवबो हागोन 6 मान्थआवबो हागोन आरो 12 मान्थआवबो हागोन दानिया नोंथाङा बेयाव मोनसे अपसनखौ क्लिक खालामनांगोन आं हमना ला बेयाव मास मोनथामनि गेजेर गेजेर आं बे रांखौ दानहोनो नैबेयाव क्लिक खालामबानो जाबाय नोंथाङा मास मोनथामाव आरो जुदि नोंथाङा 6 मान्थजों खेबसेनो दानहोनो अब्ला नोंथाङा 6 मान्थआव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय नोंथांनि हिसाबै दानिया बेबायदि क्लिक खालामदो दानिया जोङो बे फर्मखौ बोखोनानै नैबेयाव नोंथांनि बेंकनि डिटेल्सखौ फिलआप बानायनांगोन नोंथांनि IFSCखौ नोंथांनि पासबुकआव नायनानै नैबेयाव बहायना होबाथाय नैबेयाव भेरिफाइ खालामना होबानो जाबाय नोंथांनि बेंकनि नाम ब्रान्चनि नाम आरो नोंथांनि एकाउन्टआव नायनानै नोंथांनि नामखौ नैबेयाव लिरबानो जाबाय आरो नैबेयाव सेभिं नोंथांनि बेंकखौ टाइप खालामबानो जाबाय बेयो जोबोर इजि नोंथाङा बेखौ हासिगोन नोंथांनि एकाउन्टनि नाम्बार आरो नैबेयाव खेबसेबाव कनफार्म दानिया नोंथांनि नमिनिनि डिटेल दानिया नोंथाङा बेयाव नमिनिनि नामखौ होनांगोन नमिनिनि डिटेल्स होनाया गोनांथिथार नैबेयाव नमिनि नेम आरो नोंथांनि नमिनिया मा जायो नैबेयाव रिलेसनशिपखौ होनांगोन आरो नमिनिनि डेट अफ बार्थ नैबेयाव नमिनिनि गार्जेननि नामखौ होनांगोन आरो नोंथांनि नमिनि होनाया हाबा जादोंना जायाखै बेयाव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय बेखौ हाबा जादोंबा बेयाव नैबेयाव मेरिटआव होबानो जाबाय आरो जायाखैबा नैबेयाव नेभार मेरिटआव क्लिक खालामबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबे बक्सआव टिक बानायबानो जाबाय आरो नोंथाङा नैबे साबमिट एन्ड प्रसिडआव क्लिक खालामबानो जाबाय दानिया जोङो नेक्स्ट स्टेपखौ जोङो नायदिनि मोनसे नेक्स्ट स्टेपआव फैलायबाय बेयाव नोंथाङा बेंकनि गांसे फर्म मोनगोन नोंथाङा जिखिनि डाटाखौ बहायदोंमोन नैबे फर्माव थागोन बेयो बेंकनि फर्म नोंथाङा बे फर्मखौ मोनसे नैबेखौ प्रिन्ट आउट खालामनानै लाबोनांगोन प्रिन्ट आउट खालामनानै नोंथाङा बेखौ हारसिंनो आखाइनि साइन नोंथाङा बेयाव नोंथांनि सिगनेसारखौ नैबे बक्सआव होनांगोन आं बेखौ ब्लार खालामनानै दोनदों
नोंथाङा बे फर्मखौ गिबियावनो नैबेयाव डाउनलड खालामना लाबानो जाबाय। डाउनलडआव थुनानै आरो बेखौ प्रिन्ट आउट खालामनानै नैबेयाव सिगनेचार होबानो जाबाय नोंथांनि आखाइनि सिगनेचार होनानै आरो नोंथाङा बे फर्मखौ फिन आपल'ड खालामफिननांगोन। दानिया आङो बे फर्मखौ डाउनलड खालामनानै बेयाव सिगनेचार होनानै आं बेखौ फिन आपल'ड खालामफिननोसै। नैबे डाउनलडआव क्लिक खालामनो हानाय लोगोनो बे फर्मा जोंनिया डाउनलड जागोन। आं बे डाउनलडआव थुबाय। दानिया फर्मखौ जोङो डाउनलड खालामबाय आरो नैबे आपल'डआव थांनानै जोङो फर्मखौ आपल'ड खालामनांसिगोन। नोंथाङा बे आपल'डआव क्लिक खालामना होबानो जाबाय। आपल'डआव क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौ गेलारिनिफ्राय लानानै फिन आपल'ड खालामनांगोन बे फर्मखौ। जों दानिया बे प्रसेसखौ बानायनोसै। दानिया नोंथाङा बेयाव आपल'डआव क्लिक खालामदो। बेबायदि आपल'डआव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि गेलारिनिफ्राय बेबायदि नोंथाङा फाइलाव क्लिक खालामदो। फाइलाव क्लिक खालामनानै नोंथाङा डकुमेन्ट्सखौ नागिरदो। नैबे मोनसे डकुमेन्ट्सआ आङो बेखौ प्रिन्ट आउट खालामनानै बेयाव साइन होबाय। दानिया नोंथाङा बेबायदि बे फर्मखौ बेबायदि क्लिक खालामना लादो बेयाव। दानिया जोंनि फर्मा बेयाव फैबाय। नोंथाङा बे फाइलखौ 150 KB निफ्राय नोंथाङा 5 MB नोंथाङा बेखौ बानायजागोन। दानिया बेयाव जोंनि फर्मा फैबाय। दानिया नोंथाङा नैबे साबमिटआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दानिया आं बेयाव साबमिटआव क्लिक खालामबाय बेबायदि। दानिया जोङो फर्मनि जोबथा सारियाव फैबाय। नोंथांमोना बेयाव दा फैसाखौ पे खालामनो नांसिगोन। नोंथांनि मान्थलि हिसाबाव बेसेबां फैदोंमोन, आंनिया बेयाव 85 राङा फैदोंमोन। दानिया आङो बे 85 रांखौ पे खालामनो थाखाय नैबेयाव पे इउज गेटवे पेमेन्टआव क्लिक खालामनानै बे रांखौ पे खालामनांगोन आरो जोंनिफ्राय बे मास जोबगाफ्रोमबो बे 85 राङा दानजालांबाय थागोन। दानिया पेमेन्टखौ बानायनो थाखाय नोंथाङा नैबे पे इउजिं पेमेन्ट गेटवेआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय बेबायदि। आं दानिया बेयाव बेबायदि बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव पेन्सननि एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन। नोंथांनि बेयाव अर्डार एमाउन्टखौ बेबायदि नुनो मोनगोन। दानिया सिम्पल नोंथाङा नैबे मेक पेमेन्टआव क्लिक खालामना होबानो बेबायदि। दानिया मेक पेमेन्टआव क्लिक खालामबाय। मेक पेमेन्टआव क्लिक खालामनानै दानिया नोंथाङा बेखौ नैबे नोंथांनि ATMनि कार्डजोंबो नोंथाङा डेबिट कार्डजोंबो हागोन, नेट बेंकिंजोंबो हागोन आरो UPI नोंथांनि UPIजोंबो नोंथाङा बे पेमेन्टखौ बानायनो हागोन। नोंथाङा जास्ट नैबे UPIआव क्लिक खालामनानै नोंथांनि फनपे, पेटिएम बायदिजों नोंथाङा बे स्किमनि पेमेन्टखौ बानायबानो जाबाय। नोंथांमोना बेबायदि सिम्पल स्टेपावनो पेमेन्टखौ बानायना लानो हागोन। लोगोसे नोंथाङा बेयाव मोनसे कार्ड मोनगोन। नोंथाङा नैबेयाव डाउनलड कार्डआव क्लिक खालामनानै पेमेन्टखौ दानखांनानै मोनसे कार्डखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। बेबायदिनो नोंथांमोना प्रधानमन्त्रि किसान मान धन यजना स्किमाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आं बेयाव पेमेन्टखौ दानथ'ला, मानो होनोब्ला आं बे स्किमाव अलरेडि एप्लाइ बानायनानै दोनखादों। जास्ट आं नोंथांमोननो देखायबाय। नोंथांमोना बे PM किसानाव जाय बिथांमोना रां मोनो, नोंथांमोना बे स्किमाव इजियावनो बेबायदि एप्लाइ खालामनानै मास मोनसेयाव 3,000 रां मोननो हागोन जेब्ला नोंथाङा 60 इयार जाहैगोन। नोंथाङा बे स्किमखौ मबाइल फनजोंबो बानायनो हागोन बा नोंथाङा मबाइल फनजों रोङाबा CSC सेन्टारावबो नोंथाङा बेखौ बानायनो हागोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।